Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ मेकआपनि भिडिअ जागोन ओमफ्राय नै बे लुकखौहाय आङो माबोरै मा इउज खालामनानै बेबायदि लुक क्रिएट खालामनो हाखो बेखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन स' इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ओमफ्राय नै उइदाउट मेकआपथ' नायजाथावखाया मिथिखायो ओमफ्राय दाथ' नै गुवाहाटियाव लकडाउन बिउटि पार्लारफोरबो बन्द मिसुगुरानो ओंखारजोब्बाय आंहा ट्रेडिंबो खालामाखै ओमफ्राय जा मुवा बेसादफोर नांगौ हासिब सासिब सब बुस्थुफोरखौ लाजोब्बाय ओमफ्राय नै आं दा भिटामिन सि खौ इउज खालामदों फेस सिराम बेखौ फार्स्टआवहाय मोजाङै एप्लाइ खालामना लाबाय मोखांखौ एकदम क्लिनहै सुखांनायनि उनावहाय आङो भिटामिन सि खौ मोजाङै एप्लाइ खालामबाय ओमफ्राय दायो फेस सिराम इउज खालामखांनानै स्विट्स बिउटिनि प्राइमारखौ इउज खालामगोन आङो प्राइमार फोनबाथाय मा होनो मेकआपा मोजाङै अरजाबो आरो जोंनि जा मोखाङाव फुटा थायोना माने गुदुं दङना मोखाङाव बेयावहाय जितु फाउन्डेसन केमिकेलफोर जा इउज खालामो बेयो हाबलाङैनि थाखाय बे प्राइमारा खोबथेनानै लायो आरोना बरिया जे स्किनाव स' जाबाय बिनि उनावहाय आङो नैबे ब्राउन कालारनि आइब्र' पेन्सिलखौ इउज खालामदों जिहेतु आंहा बारा मिसुगुरा बारा मोजां नङा आरो बिनि सायाव दायो आं ट्रेडिंबो खालामाखै एकदम एम्फौ सुमु बायदि जाना दोङो आरोना ओमफ्राय बेखौ मोजाङै सेप आं फार्स्टआव बाउन्डारिखौ आखिना लाग्रोयो माने वालखौ होना लायो आरो जेनेबा न' बानायनायनि सिगां वाल होग्रोबा मोजां बिदि आरोना मिसुगुरखौ मोजाङै आखिना लाबाय ओमफ्राय बिनि उनावहाय आं ब्लेक कालारनि इउज खालामबाय जिङावहाय ओमफ्राय आरो मोनसे आइब्र'नि ब्रास खालामबाय आङो मा आइब्र'नि ब्रासखौ ब्रास खालामबाय आइब्र'नि जितु ब्रास थायो बेजों आइब्र'खौ ब्रास खालामबाय जाबाय ओमफ्राय बिनि उनावहाय आं इउज खालामगोन नागिरनानै मोना आङो मा ब्रासखौ नांगौ ओमफ्राय बिनि उनावहाय आङो नै हुदा बिउटिनि कनसिलारखौ आखायावहाय एसे लानानै बेखौ आङो बे ब्रासजों बे जितु बाउन्डारि थायोना बे बाउन्डारिखौ एसे क्लिन एन्ड क्लियार नुनायनि थाखाय जेनेबा मिसुगुरखौल' इदि मोजां फकास खालामनो थाखाय बिदि साइडआवहाय बाउन्डारि इदि आखियो आरोना होमबाना नोंथांमोनाबो जुदि सोरबा इदि ट्राइ खालामाखै ट्राइ खालामना नायबानो जाबाय मेकआप खालामनायावहाय होमबाना मिसुगुरखौ बिराद स्राइ नुयो नै बेबायदिहै ओमफ्राय बिनि उनावहाय आङो मा होनो बिदि पाउडार टाइपनि मोनसे थायोना ब्र'आव फोनग्राय आइब्र'आव फोननाय ओमफ्राय बेखौ आङो फिलआप खालामगोन मानो होनना बुङोबा जितु पेन्सिल थायो जोंनि आइब्र' पेन्सिल बेजों एसेबां बारा मोजाङै जाया माने आं जानाय बायदि मोना आरोना नोंथांमोनखौ आं मिथिला माबायदि बेखायनो आङो उनावहाय बिदि पेन्सिल आइब्र' पेन्सिलजों फोनखांबाबो बेखौ फोनो ओमफ्राय बबि ब्राउन फाउन्डेसन लाबाय आङो आंनि स्किन कालारजों मेट्स खालामनाय शेडखौ ओमफ्राय फाउन्डेसनखौ ना आं सिगांनिफ्रायनो बुंबाय थाखायो फाउन्डेसनखौ गुफुरद्राय फोननाङा माने स्किननि कालारा बे स्किननि कालारनिफ्राय एसे गुफुरखौ फोनजागोन आरो बेनिख्रुइ अभारखौ फोननाङा ओमफ्राय जितु कनसिलार थायो बेखौसो एसे गुफुरखौ फोननांगौ स' नायलांबाय थादों आं माबायदि फोनो खिन्थु मेकआप खालामनाय टाइमाव सोरबा मानसि जुदि खाथियाव थायो आंनि होमबाना आं पेक खालामफ्लांबाय थायो स' नायबाय थादो मिनिफ्लांबाय थादों आङो गलिलि नायलायो आंबा मोजां मोनसे मालाय जेनेबा मिथियाना मा दियानो दिलायो मालायनिखौ आं देलायनो रोङा गोदो आं मा फोनोमोन फेर लाभलि फोनोमोन ओमफ्राय माबा फोनोमोन माबा पन्स पाउडार ओमफ्राय लिपस्टिक मोनसे ओमफ्राय मिसुगुराव ओमफ्राय काजल इल' नै पेक खालामबाय थानानै आं फाउन्डेसनखौ दाबो फोनखाङाखै ओमफ्राय दायो आं फाउन्डेसनखौ मोजाङै ब्लेन्ड खालामखांनानै गोदनायावबो फोननांगौ मानो होनना बुंबा मोखाङाल' गुफुरद्रायबा बोरैबा नुयोना बेखायनो गोदनायावबो फोननांगौ ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंखौ रिकुवेस्ट खालामो सामारनि मेकआप जाय बिथांमोना बांसिन गोलोमो बिथांमोननि थाखाय आङो मोनसे भिडिअ बानायगोन जुदि कमेन्ट हरनानै बुङोब्ला ओमफ्राय आङो कनसिलारखौ इउज खालामबाय हुदा बिउटिनि दहाय एसे दंमोन ना ओमफ्राय बेनि उनावहाय आरो हुदा बिउटिनिनो नैबे पाउडारखौ जितु मा होनो रज पाउडार ना मा होनगोमोनथाय बावगारबाय आङो जिखुनु बे पाउडारखौ फुनबाय आङो मोजाङै ओमफ्राय बिनि उनावहाय नैबे कनसिलारखौ इउज खालामगोन आङो कनसिलाराव मा ब्रेन्डनि नायना होनो आङो दे बावगारदों आं र'
दासो नायखांबाय आङो हिलारि माबानि रिभलिउसननि मा हिलारि माबानि इलाय नैबे जिथु जोंहा एसे मोदोम ओंखारनाय थायोना अमा जानानै बर'फोराथ' बांसिनानो बिदि ओंखारनाय थायो खिन्थु माखासेया मालाय स्लिम साइजखा बिसिना ओंखारा ओमफ्राय खावलायखौबो दानबाय आङो खावलायाथ' गिदिर गिदिर नालाय बेखौ दानबाय आङो इसिबां रोङा आंबो प्रफेसनेल मेकआप आर्टिस्ट नङा बाट स्टिल आइ एम ट्राइं माइ बेस्ट ओमफ्राय बेनि उनावहाय नै आङो दायो एसे ब्लासार फुनगोन एसे खावलायखौ गोजा गोजा साइज नुनायनि जारोम रोम नुनायनि थाखाय ओमफ्राय नैबे मा ब्रेन्डनिमोन आं नायफिननांगोन बेखौबो बेयो जाहैबाय रमान्टिक बिउटिनिमोन बे ब्लासारखौ फुननाया आङो ओमफ्राय बिनि उनावहाय आं इउज खालामगोन नैबे ब्रासजों आंनि जिथु ब्राउन कालारनि सेट दङ बेखौ आङो फार्स्टआवहाय आइ शेड'नि थाखाय फार्स्टआवहाय आङो बेखौ एप्लाइ खालामबाय बेनि नामा र' दे आं चेक खालामनो बे जाहैबाय गरजियास मिनि बे जिथु आं आइ शेड' पेलेट लादों बे गरजियास पेलेटनि ओमफ्राय नैबे ब्रासखौ लानानै आङो दायो काट क्रिस खालामगोन दहायनि जिथु हुदा बिउटिनि जिथु माबा कनसिलार बेखौ लानानै नायलांबाय थादो काट क्रिसखौनो मोजाङै खालामनो रोङा मानो होनोबा मेगनाथ' बुथेथेखा जिमान आइ शेड' फुनबाबो मोजां नुखाया मालाय ओइ बेंगलिफोरनिखौ जि मोजां नुयोना बिसनिया कुसि कुसि थाखायोना कुसि कुसि ना मा होनो नोंसोर मा होनोथाय आं कुसि कुसि होनो आरोना बाट स्टिल फोनबाय ओमफ्राय बिनि उनावहाय आङो जियरदानिनि बे कम्पेक्ट पाउडारखौ सायावहाय फोनना होबाय आरोना एसे स्टिकि जागोन ना ओमफ्राय हिलारि हदानि बे बारा दामनि आइ शेड' नङा दे अब्लाबो बिराद मोजां मोनदों आङो जोंहा मामानि दखाननिफ्रायसो खावनानै लाबोदों आङो ओमफ्राय मामाया मिथिया आरोना दाख्लै लकडाउनाव माने आंनि मेकआप माबाफोरा जोबजोबदोंमोन ना ओमफ्राय बेयावहा आङो जोंहा मामानि दखाननिफ्राय खावनानै लाबोदोंब्रा ओमफ्राय नैबेखौ फोनबाय पिंक कालारनि एक्चुलि आङो पिंक एन्ड नैबे वाइट कालारखौबो इउज खालामगोन बिराद मोजां माने माबा थाखायो मा होनो हाइलाइटार इदि थाखायो आरोना माने हाइलाइटार थाखाय माने एसे जोंनायखा आरोना बिराद मोजां बोरैबा डेमेज मा होनो डेम कालार नङा आरोना माने एकदम लाइटिं सरि मा होनो ओमफ्राय उनावहा मेगनावहा बै दहायनि आं पाउडार लादोंमोन ना आइब्र' इउज खालामनाय नैबेखौनो आङो एसे ब्लेक कालारखौ फुनबाय ब्राउन कालारखौबो ओमफ्राय एसे पिंक कालारखौबो होना होबाय स' देट मेचिं जायो गोजौनि गाहायनि ओमफ्राय बिनि उनावहाय आङो D1नि मास्कारा इउज खालामदों आङो एक्चुलि आङो मा प्रडाक्टफोर इउज खालामो बेनि नामफोरखौ सब आंनि मेकआप खालामनाय भिडिअ'आव आं मेनसन खालामखायो खिन्थु माखासेया आंखौ कमेन्ट्सआव सोंहरबाय थायो आब' नैबेखौ मा ब्रेन्डनि लादों मा माबानि लादों मा नाम मोन इदि होननानै खिन्थु आं मेनसन खालामखायो नोंसोर भिडिअ'खौ मोजां नायलांनायावहा मोजां खोनासंलांबानो मिथिखागोन आरोना ओमफ्राय मा होनो आं बिराद बायोना बेखायनो आङो डिसक्रिपसन बक्सआवहा बै लिंकफोरखौ प्रडाक्टसफोरनि नामफोरखौ लिरबाय थानो बिराद बायो बेखायनो लिरनानै होआ आङो देनांहाय आङो मेनेजारफोर लाबाथाय होमबाना लिरनो होगोन दे ओमफ्राय नै बार्थडे पेक खालामनानै लिपस्टिक फोनखांलायलायबाय आङो लिपस्टिक फोनबाय आङो मा ब्रेन्डनि फोनखो र' लिपस्टिकआ माखौ फोनदोंमोन आङो एसे पिंक कालारखौ फोनदोंमोन लिपस्टिकखौ बेखौबो नायफिननो आङो र' पिंक लाइन होननाय माबानिखौ फोनदों आङो ओमफ्राय स्विट्स बिउटिनि नैबे मा होनो हाइलाइटारखौ इउज खालामबाय आं नैबे हाइलाइटारा जि गोबाव जाबाय आंनिया जोबाखै बिराद मोजां बायना लाबानो जाबाय नोंसोर जुदि हाइलाइटार बायनो नागिरदों बबे ब्रेन्डनिखौ बायनो होननानै सानदोंबा स्विट्स बिउटिनिखौ बायबानो जाबाय वान अफ दि बेस्ट हाइलाइटार बियो आं मोजां मोनो आरोना पाउडार टाइपनि बायदि माबाया नङा आरोना मा होनोमोनलाय माबाया मा होनोमोनलाय माबा नङा लिक्विड नङा बावगारदों लिक्विड नङा ओमफ्राय नै मेकआपआ जोबनायखाय एसे मोसानो मोनो ओमफ्राय मा होनो बे माबाखौ बे मेकआप स्प्रेखौ सेट खालामनो थाखाय आं लायना फैबाय ओमफ्राय स्प्रे खालामखांबाय ओमफ्राय नै नायदो माबायदि लुक फैखो So this is the final look of mine.
So thank you so much guys आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय माबायदि मोनखो कमेन्ट्सआव खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय आरो मा होनो मेकआपआव मा फोननांगौ फार्स्ट टाइम मेकआपनि जेबो नलेज गैयालासिनो मेकआपखौ माबोरै फोननो थाखाय मा प्रडाक्ट इउज खालामनांगौ बेखौ जुदि नांगौबा भिडिअ कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय आं बानायनानै होगोन दे बाय बाय